बेवहाय फेरेंगा बिथाङा हाग्रानिफ्राय फैनाय लोगो लोगो बिथांमोना बिराद खस्थ' खालामो गोदान मोखां होनांगौलै होनानै फेरेंगानि ज' जाजाय होनानै देरहाहोबाय मिथिनायावथ' सोरबा सोरबा फेरेंगाया फैजेननाय समाव बिस्रा माइरं थुबिल गैयामोन ओंखाम ओंख्रि थुबिल गैयामोन रायजो राजायानो जोगोनार बिजौ जोगोनार आलु माइरं बुथुमलायनानै फेरेंगा बिथांनि थाखाय केम्पेइन खालामदों आरो बिथांखौ देरहाहोदोंमोन दा देरहाखांनानैसो बिथाङा एसे रायजो राजाखौ बारा साबजाया बाथ्राफ्रा बेना बारा गोदै नङा नालाय बेबो मोनसे दायखा दा जाय रायजो राजाफोरखौ सानबाय आब' प्रमिलायाथ' गावनि मावनांगौखौ बैसो थानाय समाव बिराद मावबाय खाम्फा बिथाङाबोथ' 17 बोसोर गभर्नमेन्ट खालामबाय हा फैबाय थानाय गोदान फेस गोदान मोखांनोबो सान्स होनांगौब्रा नङा होमबा हा गावसोरल' लाबाय थाबा बोरै जालायखो जोंबोथ' आन्दलन खालामदोंना जोंबोथ' हारिनि थाखाय जोंबोथ' दिल्लीयाव थांदों जोंबोथ' एखे औवासुं माबा माबि खारनानै खि गालायलायनांथों गादलानानै गोग्लैहां जालायथारदों दिनैनि थारिखआव बिपिएफखौ नुदों बिपिएफआ हाग्रामा बिथांनि दैदेननायाव बिराद गम गमा सोलिबाय थादों खिन्थु हाग्रामानि माखासे उइकनेसा बेनो जि बियो सम सम मालाबा दिल्लीयाव स्रोद सर्बनन्द सन'वालखौ लानानै खारखुमालाङो आरएसएसफोरजों रायज्लायहैयो आरएसएसफोरनि आथिं गुदियावहाय थिखा फुनहैजायो क'क्राझार 1 नं लकसभा बियाबनि गासै रायजो राजासिम आं बेखौनो फोसावनो सानदों जे जोंहा सानखानाय हखानाय बायदि कंग्रेसआ एबारावहाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गर्जन मुसाहारि अर्थात आंखौनो केन्डिडेट होगोन होननानै साखाफारा जाखाबाय आरो बेनि फाइनाल आरो अफिसियेल डिक्लारेसना एनि टाइम उइथिन दि फिउ डेज जानो हासिगौ आरो आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनैहाय नांगौबायदि जिल्लानि आन्दाराव बाक्सा जिल्लाया 7था जोंनाव ब्लक हाबो दा 6था ब्लक हाबो आरो चिरांनिफ्राय 7था दङ आरो क'क्राझारनिफ्राय गासै 12था ब्लक दङ बे मोनफ्रोमबो ब्लकआ रेडि जाबाय जोंहा मण्डल रेडि जाबाय आरो बुथफ्राबो रेडि जाबाय बिएलएफोरखौ जोङो सायख'जोबखाबाय बे हिसाबै जोङो दावहायाव नामायनो थाखाय रेडि आरो जोङो खोब इस्सुक आरो बे दावहाया बुलाय सोलाय नङा जोङो अनलायनायजों जोंनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ जोङो बुंगोन जे जोंखौनो आजाव जोङो जायखौ मावनो हायाखै सिगांनि गभर्नमेन्टफोरा दिनै बिपिएफखौ नुबाय इउपिपिएलखौ नुबाय 17 बोसोर सरकार थानाय समावबो नब कुमार सरनियाजों सौख्लाय जालांबाय नङा होमबा इउपिपिएलआबो गिलु बालु गोरा मोनथाम मोनब्रै ज' जालायदोंब्लाबो बिथांमोना बे नब कुमार सरनियाजों जेनलांबाय एबारावहाय नब कुमार सरनियानि अर्दार जिएसपिनि जेबो दोहौ गैया एबाराव बिकल्पआ कंग्रेसआनो बिथांमोनखौबो आं मैया जनमतआव बुंदों बिपिएफआ नोंसोरथ' हाखानाय नंला गर्जनखौनो मदद होदो इउपिपिएलआबो होनबाय जे बिजेपिजों मोजां जयेन जानायाव एलायन्स थानायावहाय साबसिन ना बिजेपिजों एलायन्स जानायाव साबसिन दाना बिपिएफनि मानसिफ्राबो होनबाय जे जोङो कंग्रेसजों एलायन्स जानाय समाव जोंहा साबसिनमोन इउपिपिएलआबो मैया बेखौनो सिखार जाबाय जे कंग्रेसआ एसेब्लाबो साबसिनमोन बाहाय सोरबा एभिएमसुआबो होनबाय सोरबा आमसुआबो होनबाय सोरबा आसायाबो होनबाय अब्लाथ' कंग्रेसआनो मोजां गतिके नोंथांमोना कंग्रेसखौनो ज' जाजाय मा बिपिएफ मा इउपिपिएल बले बले फैदो होदो जोङो नोंथां मावनो हायैखौ जोङो मावसिगोन होननानै आङो बुंदों आरो मैया दिनैबो आं बे बाथ्राखौनो बुंदों जोङो रावनिबो सुथुर नङा बयखौबो लानानैसो कंग्रेस आरो बे हादोरानो गणतन्त्रखा रायजो राजायानो राजा होननानै दिनैनि थारिखआव बिपिएफखौ नुदों बिपिएफआ हाग्रामा बिथांनि दैदेननायाव बिराद गम गमा सोलिबाय थादों खिन्थु हाग्रामानि माखासे उइकनेसा बेनो जि बियो सम सम मालाबा दिल्लीयाव स्रोद सर्बनन्द सन'वालखौ लानानै खारखुमालाङो आरएसएसफोरजों रायज्लायहैयो आरएसएसफोरनि आथिं गुदियावहाय थिखा फुनहैजायो दा बेखौ नायोब्ला बे एखमबा होनो जोङो रावजोंबो गैयालै हारसिङैनो दावहा नांथारगोन दा बावहाय बिनि बुंनाय रावा मिलायाखै दा सिङाव माबाफोर एसे गोसोआवहाय गिनाय दङ नामा नुयो दे दिनैसिम बिथांमोना केन्डिडेटखौबो डिक्लेयार खालामनो हायाखै मैया अबसे नुबाय माने मोनसे लिस्ट नुदों आं 1 नाम्बाराव आब' प्रमिला दङ 2 नाम्बारावहाय जोंहा खाम्फा बरगयारि आदा दङ 3 नाम्बाराव पृथ्वीराज नारायण देबनिसबो दङ दा आङो नुबाय जे आब' प्रमिलाखौ होबा हयथ' खाम्फाया गिलु बालु बोराबनो हागौ आरो खाम्फाखौ होयोब्ला आब' प्रमिलायाबो बोराबनो हागौ बेखौ नुयोब्लाथ' बिराद जन्जाल बिराद समस्या ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ सानबाय आब' प्रमिलायाथ' गावनि मावनांगौखौ बैसो थानाय समाव बिराद मावबाय खाम्फा बिथाङाबोथ' 17 बोसोर गभर्नमेन्ट खालामबाय फैबाय थानाय गोदान फेस गोदान मोखांनोबो सान्स होनांगौब्रा नङा होमबा गावसोरल' लाबाय थाबा बोरै जालायखो जोंबोथ' आन्दलन खालामदोंना जोंबोथ' हारिनि थाखाय जोंबोथ' दिल्लीयाव थांदों जोंबोथ' एखे औवासुं माबा माबि खारनानै खि गालायलायनांथों गादलानानै गोग्लैहां जालायथारदों आरो जोंबो जोबजाहां जादों जोबजायाखैब्लाबो दा ओंखायनो होनदों रायजो राजाफ्रा अननानै
गुबुननोबो चान्स होनांगौ खालि जायनो होदों बेनोल' होबाय थाया दा बेफोरो अबसे आं होनलायनाय बाथ्रा नङा रायजो राजानि गोसोआवबो दंखायो आं बे हिसाबै एबार कंग्रेस हिसाबै गर्जन मोसाहारिखौनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि दाम गोसा बेसेन गोसा भटखौ होनानै देरहागोन खोमा आं सानदों आरो मा जोंना माबायाव कंग्रेसनिया बिटिएसआव दरं उदालगुरियाव मोनसे आरो क'क्राझार बियाबाव मोनसे मोननैल' खासो देरहानायनि अंखआ आं दहाय होनखादों जे बोथोरा सोलायो देयार इज अलवेज ए ट्रेनजिशन चेन्जेस अलवेज टेक्स प्लेस मानसिफोरनि साननाय हनाया सोलायो बे सानफ्रामबो बे दालि ओंख्रिजों जानो लुबैया एखमबा आलदा रोखोमनि ओंखाम ओंख्रिबो जानो लुबैयो जेरेखम जोंहा नैबे बियाबावहाय फेरेंगा बिथाङा हाग्रानिफ्राय फैनाय लोगो लोगो बिथांमोना बिराद खस्थ' खालामो गोदान मोखां होनांगौलै होनानै फेरेंगानि ज' जाजाय होनानै देरहाहोबाय मिथिनायावथ' सोरबा फेरेंगाया फैजेननाय समाव बिस्रा माइरं थुबिल गैयामोन ओंखाम ओंख्रि थुबिल गैयामोन रायजो राजायानो जोगोनार बिजौ जोगोनार आलु माइरं बुथुमलायनानै फेरेंगा बिथांनि थाखाय केम्पेइन खालामदों आरो बिथांखौ देरहाहोदोंमोन दा देरहाखांनानैसो बिथाङा एसे रायजो राजाखौ बारा साबजाया बाथ्राफ्रा बेना बारा गोदै नङा नालाय बेबो मोनसे दायखा दा जाय हक बेफोरखौ बिथाङा सोलोंनांगोन दाना फारसेथिं नायोब्ला नोङो बिपिबाबो बेनोखासै दा नोङो बे खाम्फामोनखौथ' जोङो गोदोनिफ्रायनो मिथिबोखाथारनाय नङा होमबा बेसेबां बुंबोबाय बेसेबां मावबोखो बेसेबां मावबोआखै नङा होमबा हाजारखि बाज्ल' बुङा मानो थाखा फैसाया सब समाय फेक्टर नङा जोंहा माबा सावरायग्रा बिथाङाबोथ' गोदान नङा होमबा गोदान फेस चान्स होनांगौलै होननानै रायजो राजाफ्रा होदों आं देग्लाय बे हिसाबै बेखौनो नुदों जे बिजेपिखौथ' बर'फ्रा मोजां मोना दिनै बिजेपिया नुबाय बिजेपिजों एलायन्स जानाय लोगो लोगो बिटिसिआव सोरजिखानाय 16था डिपार्टमेन्टखौ लानानै थांबाय इलेक्सना खाथि नालाय नै हरफिनदों आरो बिजेपिया फैफिनोबा देरहाफिनोबा आरो लांफिनबावगोन दा बेबायदि आखल आखुखौ जोङो बिजेपिखौ मिथिगा ओंखायनो इउपिपिएलआबो मैया आंजों एसे मिनिस्टारसो मिनिदों बेखायनो फोरमायो जे नोंथाङा बिजेपिखौ थिगसो राय जोङो बिजेपिजों गैया सिं जोङो गर्जनजोंनो दङ होननाय बायदि दा ओंखायनो थालाय बुंनो सानदों रायजो राजाया एबार हले कंग्रेसजोंनो दङ आरो